나와. 혼자 스티마라 당해라. 이거 그냥 거 나이라. 아간 수는 아로 비니메르. 라이즈라 자네부. 텔라쿠 모장 모장 딘티나네. 라이즈라다쿠 고전 होनायनि थाखाय जोंनि कमिटिनिफ्राय गुरै खावलायहरनाय जाबाय सिबिनां रायजो राजा नोंथांमोन सामथाइबारि संघआ दिनै 2002 मायथाइयाव निरिजानायनो गोदान बोसोरनि दिनै निरिजानायनो मायथाइया बैसागु खुंनायनि नामाव एबारबो Nida खेलाया आराम जासिगोन लाथिख'निफ्राय खेलाया आराम जासिगोन जोंहा लाथिख'निफ्राय जों खेलाखौ आराम होगोन आरो लाथिख'निफ्राय 25सिम पइन्टनि अनजिमाया थागोन पइन्टनि अनजिमाया 25सिम थागोन 25खौ सोर गेले खुंग्राया बे अनजिमासिम थांनो हागोन बिथांमोनानो फाइनालसिम थांनो हागोन बेनिखायनो गोसोआव लाखि पइन्टफोरखौ मोजाङै गोसोआव लाखि खेलाखौ मोजाङै गेले रायजो राजाया हागोन नामा बावलायो मोनलायनो आरो लोङो बि पागलियो नै दा मैनामाथा या पइन्टसो मोनलांबाय पइन्टनि अनजिमा फासनिफ्राय जों हिसाब खालामनोसै मैनामाथा 1 रासारा नै दा पइन्टनि अनजिमाया जाबाय मैनामाथाया पइन्टसो मोनलांबावबाय पइन्टनि अनजिमाया मैनामाथा 2 अर्थात 2 रासारा लाथिख' बरिया जाबाय टेकनिकखौ मैनामाथाया जोबोद मोजाङै बाहायदों टेकनिकखौ बाहायनायनि जाहोनाव मैनामाथाया पइन्टसो मोनलांबावबाय मैनामाथानि पइन्टनि अनजिमाया जाबाय 3 रासारा लाथिख'निफ्राय 2 पइन्टसो मोनबाय रासाराया पइन्टनि अनजिमाया जाबाय रासारा 1 मैनामाथा 3 नै फाथायबावबाय फाथायनायनि जाहोनावनो मैनामाथाया पइन्टसो मोनलांबावबाय पइन्टनि अनजिमाया मैनामाथा 4 रासारा 1 मैखोम बुदोंमोन बुनायनि जाहोनाव लाखिनायनि जाहोनाव पइन्टसो मोनलांबाय मैनामाथाया पइन्टनि अनजिमा मैनामाथा 5 रासारा 1 खेख्रे खुख्रे होननानै पइन्टसो मोनलांबावबाय पइन्टनि अनजिमाया रासारा 2 मैनामाथा 5 मोजां जोबोद मोजां जादों खेलाया खिन्थु बेबायदि मोजां जाबाल' जानाय नङा पइन्टआ खालि समान जालांबाय थानांगौ बेखौसो जों दा मोजां मोनो दे मोनलांबावबाय पइन्टसो सोर मोनलांखो रासारा पइन्टसो मोनलांनाय रासानि पइन्ट दे जेबो नङा बिसोरो गांनि साइकेलफोर बाहायगासिनो दङ टेकनिकफोरखौ बाहायगासिनो दङ बोरै बुबा बोरै जागोन गतिके जों 1 मिनिट टाइम होदों 1 मिनिटनि उनाव बिसोरो बिथांमोना आरो दिन्थिगोन खेलाखौ नै दा आराम्भ एया मारिसे पइन्ट रही गल रानासाराय रही गल रानासारा पइन्टर अंका हल 7 मैनामाथा 11
बरिया सार्भिस भालो छे खूब भालो छे बरिया मारছে আউট যাওয়ার লগে পয়েন্টের সংখ্যা রাসার বাড়িছে 1 পয়েন্ট পয়েন্টের এবার 1 পয়েন্ট হয়ে গেল রাসারায় এটা রাসারা পয়েন্টের সংখ্যা 9 ময়নামাতা 11 जीवनगा बोरैबा गोरोन्थि जायो नै होखावबाय बरिया नै होबावबाय जायासै टेकनिकआ नै होबाय बोरैबा मोनलांनायनि जाहोनाव सोर मोनलांखो राङासारा पइन्टखौ मोनलांबाय पइन्टनि अनजिमाया राङासारानियाबो 10-10 आरो मयनामातानि पइन्टनि अनजिमाया जाबाय 10 बे जीवनगा बरिया जादों खेलाया टेकनिक माखाया मिलायदों 1 मिनिट जिरायनायनि जाहोनाव 3 पइन्ट मोनलांबाय राङासाराया जेबो नङा बरिया कन्ट्रल बरिया टेकनिक खेलानि टेकनिकआ जाबाय बेफोरनो नै सुरु जालायबाय राङासारा सार्भिस खालामदों बरिया सार्भिस दान्दा बुंबाय नै दान्दा बुंनायनि जाहोनाव खान्दाया जाबाय राङासाराया पइन्टसो मोनलांबाय मयनामातानि पइन्टनि अनजिमाया जाबाय दान्दा बुंनायनि थाखाय 12 राङासारानि पइन्टनि अनजिमाया जाबाय 10 बे जेबो नङा बरिया सार्भिस गुड सार्भिस बरिया बुदों जेबो मोजां बुदों आरो फंसे बुबावबाय फंसे बुनायनि जाहोनाव पइन्टखौ मोनलांबाय सोर मोनलांखो मयनामाताया पइन्टखौ मोनलांबाय पइन्टनि अनजिमायानो जाबाय 13 राङासारा 10 जेबो नङा खेलाखौ मोजाङै गेले टेकनिकफोरखौ मोजां बाहाय खालि बुनायल' जानाय नङा बुबाल' जानाय नङा नै पइन्टखौ मोनलांबावबाय सोर मोनलांखो आरोबाव मोनलांबाय मयनामातानि पइन्टनि अनजिमाया 14 राङासारा 10 बरिया धुनिया खेला समायना खेला दान्दा उदावबाय पइन्टसो मोनलांबाय बरिया जाबाय पइन्टसो मोनलांबाय सोर मोनलांखो मयनामाताया पइन्टसो मोनलांबाय मयनामातानि पइन्टनि अनजिमाया जाबाय 15 आरो राङासारानि पइन्टनि अनजिमाया जाबाय 11 जोबोद मोजां बिराद समायना नै होबावबाय जायासै बुद्धिया जायासै होबावबाय नै खायदा खालामबाय बुनानै आरोबाव मोनलांबाय सोरबा मोनलांखो मयनामाताया मोनलांदों पइन्टनि अनजिमाया मयनामातानिया 15 राङासारा 11 आय बरिया खेला आउट जालांनायनि थाखाय पइन्टसो मोनलांबाय पइन्टखौ सोर मोनलांखो राङासाराया मोनलांबाय राङासारानि पइन्टनि अनजिमाया जाबाय संख्या हल 17 राङासारा 13 जोबोद मोजां समायना खेला होबाय मोनबाय बरिया मोनलांबावबाय बरियानो एख' मोनलाङाखै नै दासो सिन्था गोनां खेलाया नै माबोरै जाखो घटनाया राङासाराया गंसे मोनलांबाय पइन्टनि अनजिमाया राङासाराया 14 जाहैबाय मयनामाता 17 सुनिया नै फाथायबाय बरियासो दाउन बुनायनि जाहोनाव मयनामाताया पइन्टसो मोनलांबाय पइन्टनि अनजिमाया जाबाय मयनामातानि पइन्टनि अनजिमाया जाबाय 18 राङासारा 40 जेबो नङा राङासारायाबो मोजां गेले मयनामातायाबो खोब मोजाङै गेले कौशलफोरखौ बाहायनायनि जाहोनावसो खेलाया जोबोद मोजां राङासारा पइन्टखौ मोनलांबाय राङासारानि पइन्टनि अनजिमाया 15 जाहैबाय राङासारानि पइन्टनि अनजिमाया 15 मयनामाता 80 नै होबावबाय माबा जाहैबाय जानानै पइन्टखौ मोनसे मोनलांबाय पइन्टनि गल होनानैबाबो पइन्टखौ लाना थां पइन्टनि अनजिमाया नै दा बला थरसे गावदों गावनायनि जाहोनावबो पइन्टखौ मोनलांबाय मयनामाताया मयनामातानि पइन्टनि अनजिमाया जाबाय 20
राणा सारानि पॉइंट अनजिमाया जाबाय 70 जेबो नङा गलाव दस गल दं बेनिखायनो नै दा आरो पॉइंटसो मोनलांबावबाय राणा साराया पॉइंटनि अनजिमाया राणा सारानि पॉइंटनि अनजिमाया जाहैबाय 18 राणा सारा 20 जेबो नङा खिन्थु पॉइंटखौ दावगानानै थादों होननानै खिन्थु दुर्बल जानाङा दुर्बल जानाङा समनि गेजेरावनो जोंहा बायदिसिना जायो बेनिखायनो राणा सारा पॉइंट मोनलांबावबाय पॉइंटनि अनजिमाया जाबाय 19 मयना माथानि पॉइंटनि अनजिमाया जाबाय 20 खेलाया थांनांगौ मोजां दिन्थिनांगौ रायजो राजाया मोजां मोननांगौ पॉइन्टखौ मोनलांबाय सोर मोनलांबाय राणा साराया पॉइन्टखौ मोनसे मोनलांबावबाय पॉइन्टनि अनजिमाया राणा सारानि पॉइन्टनि अनजिमाया जाबाय 20 मयना माथा 21 जोबोद मोजां बिउटिफुल जोबोद मोजां नै दा आरम्भ नै बरिया धुनिया लागाव लाहे टेकनिकत खेलाবিলাক খেলাওক बरिया आउट स्कोर गावले कोने की पाले राणा सारा 1 पॉइंट पाले राणा सारा पॉइंटर संख्या 22 मयना माथा 21 एक कोन হয় बरिया राणा सारा 22 খুব সুন্দর খেলা চলি আছে বরিয়া ডাউন মারিছে কিন্তু ডাউনের কোনো ই নাই ধুনীয়া সংখ্যা বরিয়া সংখ্যাৰ লগে লগে আকৌ ধুনীয়া খেলা হৈছে বাপৰে কি সুন্দৰ বাপৰে দেহাজন মৰম জানো নিচিনা লাগিছে বা কি সুন্দৰ সময়মান চিন্তানি লাগি ময়না মাথা বরিয়া नै সার্ভিস রাণা সারা मयना थिगैनो दङ गुन बानायगासिनो दङ राणा सारा सार्भिस खालामबाय सुन्दर बरिया खेला मारिले राणा सारा मारिले আকৌ मारिब ক'লে मारिले राणा सारा मारिले कोन राणा सारा লৈ গ'ল राणा सारा সোণৰ সংখ্যা হয় 24 ময়না মাথা 22 খুব সুন্দর খেলা সুন্দর প্রতিযোগিতা সুন্দর বাজাই নাই বরিয়া রাণা সারা 24 ময়না মাথা 22 বরিয়া একজন রাণা সারাই পাবে সব সুন্দর খেলা প্রতিযোগিতা হয়েছে খেলা প্রতিযোগিতা Này là gì là dòng thăm ơn này ta là gì đó đêm rau vu kom nữa kom mình ra nào này point se mình làm một vài sur mình làm cơ mỗi năm mà ta point se mình làm một vài point nhiều như này mỗi năm mà ta tham ra saratu
เข้าเลยเนี่ยผมได้ยิง Gerentia Serli, Gerentia orang di dunia, Gerentia di dunia hanya poinnya menambah karya. Lihat sahabat, lihat kanan ini jangan karena poinnya menambah poinnya menjadi Rafara 5, point number 3. Jika ada beberapa di sekitar di sekitar waktu selama kita mencapai Rafara ya. Rafara ini poinnya number 6, point number 3. Poinnya menambah, berkembang menambah. Nam bunane poinnya menangani dah main matani poinnya only dah bay 4 Rafara ni poinnya only dah bay 6 Nedara Rafara kap kalau mama main dah Nedara Dubai ni Dubai ni dah ada poinnya menang bay Rafara ya Rafara ni poinnya only dah bay 7 main matani poinnya only dah bay 4 poinnya menambah poinnya menambah Rafara ya poinnya only Rafara 8 poin mata 4 poinnya menambah poinnya only Rafara 10 poin mata 4 poinnya menambah Rafara poinnya only Rafara 11 poin mata 4 Jihan mana mata beri, mana ke? Dan di sedeslah. Oh, nah, nilai na, baik, poinnya menang Rafara ya. Poinnya only Rafara 10. Poin mata beri. Lagas Korea gading ini kawai ada menang berubah menang ke Rafara poinnya menambah 5 Valeu, poinnya menambah Rafara ya. Rafara ni poinnya only dah 16. Poin mata 6. Dia kebal jalan ni pakai poinnya नहीं सेवा हो गया तो बगा बाय सुनने का कोई मना मत नहीं ले जा बात के बॉल बोलने लगा मैं पॉइंट से मिलना मोबाइल आ रहा यार आ ने पॉइंट ने उन्हीं ले जा बाय 20 मोय नाम दासी ये बाहर नहीं लासे वाला पॉइंट ने उन्हीं ले या मोय नाम 7 Rafara 20. Nei, net bali jangan apa poin ke mana Rafara 21. Nei pakai baik, poin nama saya poin ke mana mau baik, poinnya only ada baik. Poin nama 9, Rafara 21. Ayah, boleh poin ini lawan nama
semenangnya jangan poinnya only memang nama tem. Salah 22. Ada poin semenang mobile. Salah poinnya only memang menuju tam. Salah poinnya only memang menuju tam. Lase Boria sebelum poin semenang baik semenang kemudian nama poin semenang baik poinnya only ada baik. Nisha. Boria. Oh, demora. Salah poin semenang baik. Poinnya only ada salahnya. Mejibe. Nida last ball busigan Rasaraya. Boria Mazang Garden. Boria खेला होगा पैसे मल्लामा इसे मल्लामा mana mata bonzi mallama panjang jina mana mata ini Rasaraya full jibu Goodbye. Dunia, Boria saya sampai jalan Boria segala kata, lasi baru Boria sebaru dunia ni. Goodbye. Sudah tu. Poin semenambah, serba menambah, mana poinnya dia, mana mata hitam. Rasaraya full. Jaya pun menambah poinnya juga 25. Rasaraya mana mata hitam.